हालनि फुंनि 7टानि सिमिनो बुट नाहाजागै तंखा सालका बाय आसु थाइनि गोरों थायो आबहाय ख्लायनो हुआई रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सियावबो फुंनि सिमिनो कसां के बुट नाहाजागै तंगो आरो गोबांमा लुकुरक फुंनि सिमि लाइन बासबै बुट लाइतंलायो कसां बिसिंतै आरो आमचानि एमएलए रंजित देवरमा थांगै बुट नायरबाय मालायखा आरो थांगै बो अमर साका और रामचंद्रघाट आमचायो 90% डिप्रासरनि बुट क्लायन हनै आबुना कारिबो अ बुट टंकसानि बिसिंतिनो कसां के नाहारजागै तंगनि साका एमएलए रंजित देवरमा बुट रामचंद्रघाट एरिया 24 रामचंद्रघाट एरिया गुरी नेमिनि ताबसु पॉइंट कसां खानो बुट चलि तंगो साथं टुंमानि बागै गोबांमा जागो लुकुरक ब्लाइखाय इंकोजाक लेंफराजाक हाइपानो बुट कसां खाय चलिखा आं कयका सेंटर गुरिखा आमपुरा सेंटर खरकसा साथं टुंमानि गुनि लेंखा बनो हॉस्पिटल एडमिशन खायजाका केताव कसां काहामनो तंगो एके मताबो जों पॉइंट सेंटर फायका और बुट खूब काहामकानो चलि तंगो नायथकानो चलि तंगो कोनो असुबिदा करे केबे मुंगो आसाइमा करे खाख्लायो चिनी रामचंद्रघाट ताबसु पॉइंट 50% पर बुट उंथांका एके काय ताइ स्राबसा ताबो लाइन तंगो काय ताइ स्राबसा ने बिसिंगनो बुट जों 70% दं थांगान हेन खाख्लायो एवं जरा खायरिजां माने बिसिंतिनो और जों आसा खायो 90% बुट दक चिनी रामचंद्रघाट उंनाय हिनिता फुंगो कयेकटा सेंटर ईवीएम मेशिन नष्ट होंखा एके अब 1 घंटा कुंटा आधा घंटा नि परे खनते ठीक खायका के बुट काहामनो चलि तंगो ताबसु पॉइंट ए काय ताबते आलका कोनो जागा बुट ईवीएम नष्ट होंखा हिने ताबसु खबर माया कथा